आसाम पुलिसनि जे फिथाइ बेखौ फोसावबाय बेखौ लानानै दिनै नोंथांमोननि एकाडेमियाव मोनसे रंजानाय फोरबो मा बुंगोन बे समाव? बे समावहाय आं बेखौनो बुंनो सानो जों गोबां सिगांनिफ्राय बे एकाडेमियाव थानानै जितु फार्स्टनिफ्राय बुंबाबो जों गोरोन्थि जानाय नङा। फार्स्ट जेब्लानाखि बे एकाडेमिखौ गायसनजेनदों बे समावनो जोङो बेवहाय फैनानै सारमोननि गाइडेन्सआवहाय जोङो ट्रेनिंखौ लादों जे मोनसे डिफेन्सआव थांनो थाखाय माबादि गाइडेन्स नांगौ बेखौ होनानै सारमोनहा जोंखौ फोरोंदों जे रिटेननिफ्राय लानानै फिजिकेल फिटनेस माबादि जानांगौ माबादि टाइमाव हाबबा मोनसे साख्रिखौ जोङो मोननो हायो बेखौ सारमोनहा जोंनो फोरोंदों। बेखिनियैनो जोंबो खस्थ' खालामदों जेसेबांनाखि हार्ड वार्क जों खालामदों बेखौ खस्थ'नि फिथाइ जों दिनै मोनबाय होननानै जों साननानै लानो हाथ'यो। बर्थमान दा जोंहा बायबाल'सै आरो आंथ' बेवहाय दा मोननै पास जानानै दङ AB UB रिटेन फिजिकेल दा पास जाजोब्बाय अनलि बायबा दङ। माबायदि खस्थ' खालामनो गोनां जायामोन नोंथां? बेथ' जोङो खस्थ' होननानै बुङोबा सानसेयाव जोङो आनलिमिटेड होनबाबो जों भुल जानाय नङा आरो खस्थ' खालामनायखौ जोङो फुङाव खनसे खारबाय जों एक्सट्रा खारो जोंना फिजिकेल टाइम मोनसे फिक्स दंमोन 6:30निफ्राय जोङो 6:30नि सिगां जोङो सिखारनानै जों फार्स्टआव खारोमोन खनसे आरो बेनिफ्राय जोङो जे फिक्स टाइम 6:30आव जों बेवहाय खनसे लोगो लाबावो आरो बे जोबनानै जोङो 10:30 खनसे खारबावोमोन ओमफ्राय आरो जोङो बेनिफ्राय 12:00आव जों खनसे खारबावो आरो 12:00नि उनाव जोङो खनसे आरो बिदिनो बेलासियाव 4:00 5:00 बे समाव जों खारबावोमोन आरो बेखिनिखौ नायोबा खस्थ'आ नांगौखिनि जों खस्थ' खालामदों आरो। साबेसे नोंथांमोना होआमोन बे? जों बे एकाडेमिनिफ्राय 12 जनसो दंमोन। 12 जनाव जोङो दा 8 जनसो पास जाना दङ माखासेया फैयाखै आरो मोनथिला बेखौ मानि थाखाय सफैयाखै। नोंथाङा सिगां समावबो एप्लाइ खालामदोंमोन जानांगौमोन? औ खालामदोंमोन। बेवहाय नोंथाङा साक्सेस जानो हायाखै? गोसो बायदोंमोन नामा? गोसोआ आंहा बायनाय गैया। आं फार्स्टनिफ्राय जेब्लानाखि 2018आवहाय खनसे एप्लाइ जादोंमोन आसाम पुलिसनि 2020आव बे रिक्रुटमेन्ट जाफिनदों बे समावबो आङो 4 पइन्टआव थालांदों आरो लास्ट काटअफआवहाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो फुरा सेस्था लाबाय थादों डिफेन्स लाइनाव आं थांथारगोन बेनिफ्राय आङो फुरा खस्थ' खालामबाय थादों खालामै आं दिनै साक्सेसनि लामायाव बुंनो हायो आरो। आंनि बे एकाडेमिनि सोमोन्दै माबायदि एकाडेमि होनबा मोनसे स्कुलनि समान जाय स्कुलावहाय नांगौखिनिखौ फोरोङो जे मोनसे थाखोआव सौहैनो थाखाय माबायदि जांख्लाजों थांनांगौ बे एकाडेमियाव फोरोंनाय जायो। बयबो नुखायो लकेलनि आरो बयबो निउस मिडिया नुखाबाय माबायदि फोरोङो आरो डिफेन्सआव थांनो थाखाय माबायदि खस्थ' खालामनांगौ बेखौ सारमोनाबो जोंखौ फोरोंगासिनो दं। फै बयबो बाहागो लाफै एकाडेमियाव सोलोंफै। जायगाया आमलायगुरि एकाडेमि। बे मैया फोसावजाबाय नोंथांमोननि एकाडेमिनिफ्राय गोबां सोलोंसाफ्रा पास जानो हादों माबायदि नांदों? फार्स्ट अफ अल आं आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय बयनिबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिबो जासिहरग्रोनाय थाबाय। जों दिनै आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय 8 जन गथ'फोर जोंनिबो सेलेक्ट माने जास्ट माबा थाबाय बायबाल' थाबाय। दा जोंनाव ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जोंनाबो गोसोआ ओरैबायदि गुवार जालांबाय आरोना। दा बिदिनो जुदि गथ'फ्रा सेलेक्ट जालांबाय थायोब्ला इन फिउचाराव जोङो मोजांनिफ्राय मोजांसिन खालामबावनो जों नाजागोन। प्लास दिनै जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि खुसि दा खुसिनि लिमिट गैला आरोना। जेनेबा नोङो सासे गोरिब न'खरनि गथ'आ दिनै देरहासार जानानै गावनि आथिङाव जुदि गसंथानो हायोब्ला बिनिफ्राय देरसिन मा दंबावो नंगौना नङा? दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामनांगौ बयबो साफ्रोमबो जोंनि गथ' इयुन जोलैफोर हमना ला नोङो जाय मेट्रिक पास जाना दं एटलिस्ट बे न'आव थायालासिनो एटलिस्ट जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमि बा डिफेन्स लाइनाव थांनो गोसोब्ला बियो जथेस्थ' खस्थ' खालामब्लानो दिनै साख्रिखौ मोनो। दा बेखायनो आं सानो बयबो गथ' गथायफ्रा जाहाथे गोदाव सोराव थायालासिनो माने गाज्रि डाइरेक्सनबो थाङालासिनो जुदि प्रपार मोनसे ट्रेनिं लायोब्ला बियो मोनसे समाजावबो मोजां जागोन गावबो मोजां जागोन न'खरनिबो मोजां जागोन। दा बेफोर जुदि मोजांखौ लाबोजोबनांगौब्ला जोङो बेफोरबायदि मोनसे इन्सटिटिउसन बानायनानै साफ्रोमखौबो जों देरहासार खालामलांनो हायो। जोंनि एकाडेमिया बेनो जों साफ्रोमबो गथ'फोरखौ डिफेन्सआव जोंनो थिनहरजोबनायनि मेन टारगेटआ बेनो जाहाथे फिउचाराव बिसोर साक्सेस जायो देशखौबो सेवा खालामनो हायो लोगोसे ड्राग्सनाव जाहाथे खम माने एडिक्टेड जानानै ड्राग्स लाइनजों थाङा जौ जुवायाव जों गफबना थाया। दा बेफोरबायदि सिस्टेमा जुदि साक्सेस जालांजोबोब्ला डेफिनेटलि बयबो खुसि नंगौना नङा? सासे गाज्रि मानसिया जोबलांबाय संसारनिफ्राय बे दुनियानिफ्राय दा बिदिबासो जोंनि जिनिसा आपग्रेड जालांगोन बे जेनेरेसना।
दा बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन आं बयबो बिमा बिफा आं बयबो नायगिरि बिथांमोनखौ जाहाथे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव फाथायहरो जों जाहाथे बिसोरखौ मोनसे जोंनि एक्सपिरियेन्सखौ जों बिसोरनि सायाव माबानानै जाहाथे बिसोरखौ देरहासार खालामनो हायो जिबनाव साक्सेस खालामलांनो हायो होनना जों आसा खालामो गोदान नायगिरिफोरनि जायगानि नामखौ दा जोंना बे आसाम फिजिकेल एकाडेमिया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव साब डिभिजन ओमफ्राय बे आमलाइगुरि होननाय मोनसे गामियाव जोङो मोनसे बे एकाडेमिखौ बानायनाय जादों दा बेहायनो नोंथांमोना जोंनो फेसबुक पेजबो दं जोंहा आसाम फिजिकेल एकाडेमि होननाय इउटुब चेनेलबो दं आसाम फिजिकेल एकाडेमि होननाय दा बेहाय थांबाबो नोंथांमोना नुगोन फुरा डिटेल्सफ्रा जोंना बेहायनो होजोबखानाय दङ ओमफ्राय आंनि मबाइल नाम्बार अलरेडि बेहाय दंखायो आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9685494924 ओमफ्राय आंनिनो लोगोनाबो अलरेडि बेहाय होखानाय दङ दा बेयाव कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना जोंनि एकाडेमिसिम सौफैगोन प्रेजेन्टआव साबेसे सोलोंसा दं दा प्रेजेन्टआव जोंनाव 45 एटलिस्ट दा दङ दा फैगासिनो दङ गथ'फ्रा गोबां फन हरो दा फैगासिनो दङ आरोखि मा फोरोंथाय नोंथांमोना खनसे बुंबाव औ जोंनाव बेहाय फिजिकेल प्लास रिटेन मोननैबो मोजां रोखोमै जों फोरोंनाय जायो गथ'फ्रा जेसेबां दिनखि जोंनिफ्राय साक्सेस जायागौ माने यानिखि जोंनि नोजोराव फिट जायागौ माने जों बेखौ नागारा आरोखि ना बे हिसाबै जों बिसोरखौ टिम थाम खालायो